है दोस्तों, हम पिकनिक खाने के लिए आया है फुलवारी में। ये देखो, हमारे गांव के संडी स्कूल से आया है। बिगिनर क्लास से लेकर सीनियर क्लास तक आया है। पिकनिक खाने के लिए फुलवारी में आया है। जगह का नाम फुलवारी है और हम सब ये जगह में घूमने आया है। यहाँ पर पार्क है। ये जगह उदालगुरी डिस्ट्रिक्ट में है। जगहनि नामखौ लिरनानै दोनदों होनो समायना है। हम सब पार्क में पहुंच गया है। ये देखो, ये देखो सब खेल रहा है खुशी से। ये पार्क पहाड़ के ऊपर में है। नायदो लोगोफोर, पार्कखौ जोबोद समायना। बे पार्कआ हाजो सायाव दं आरोना। समायना बिबारफोरबो दङ। नै आरो गेलेग्राफोरबो दङ, गाखोग्रा गोबां बायदि बायदि गेलेग्राफोर दङ। गेलेगासिनो दङ नै गथ'फोरा। Iya, Gaza, apa ini? Interesan mana kau? Hah? Apa ini mundur sana nih? Masa? Mundung. Jebol moजां मोनदों. Nengah. Nenglah mana mundung? ये पानी को पाइप से लेके आया है और वाटरफॉल बनाया है। ये देखो, बिथिं हाजोनिफ्राय दै बोहैगासिनो दङ। वाटारफल बानायनाय आरोना, ओरिजिनेल नङा। फंबाय बेवहाय ना ओरै मोनदों? मोजाङानो मोनदोंमोन, नै दैयानो मैला नङा बिसोरो। मा खालामगोन बे दैयाव? आथिं सुगौमोन, मैलाद्राय दैया। मैलाद्राय। बिथांमोना वाटारफलखौ नायगासिनो दङ। ये फूल को देखो, इतना सुंदर है। ये फूल का नाम डालिया है। मोजां बिबार बारदों बेयावनो। डालिया फुल होनना बुङो। डालिया फुल। वाव, इतना सुंदर है ये फूल, देखो। जोबोद मोजां नै फुला, येल्ल'। जा गिदिर बारखादों। ये फूल का नाम मेरीगोल्ड है, येलो कलर का। ये देखो, इतना सुंदर दिख रहा है। आदा गोराया याव फैना मारै मोनदों? मोनदों, जोबोद गोजौ। गोजौथ' नङा माथो। लोगोफोरजों बे पार्कखौ नायनो 82 जन फैदों आरो ओंखाम ओंख्रि संनायाव माखासे थानाय जाबाय।
देखो पार्क नीचे में है, हम ऊपर आ गया। बारगाबाय गाहायाव बिथांमोना दायो नै गाखोग्रायाव गाखोनो नागिरदों जिदुं खानायाव दे जल्दि गाखो जोङो दायो नायखांबाय पार्कखौहाय नायै नायै नै जों दायो थांफाफिनसै हम सब लोग जा रहे हैं फिर से वो जगह में फुलवारी में। बहुत अच्छा लगा इस पार्क में आके, सब भी बहुत अच्छा लगा क्योंकि खेलने को मिला। हमजानो माहा समायनायथिबो नै कागज फुल गोनजा लामाया फुल गोनजा लोगोफोर जोबोद मोजां बेरायनोबा फै बेयाव जों दायो फट' लानो ग्रुप फट' लानो रेडि जागासिनो दङ मा हांनाय नोंसोरो बांहायल'स' लोगोफोर दायो जायगाफोरखौ नायखांबाय दायो थांफाफिननोसै जोङो थांफिननोसै जोंहा ओंखाम संगासिनो दङ बोरला दैसायाव जोङो दायो जायगाफोरखौ नायखांबाय एबार जों मेन लामाखौ थाङासै, मेन लामाया मोजां, जों गुबुन लामाजों बारस'बाय। मोजां थाबाय गोग्लैगोन गासिबो मोजां थाबायगोन माबा गाया गोग्लैना खनना मोननाय नङा रावखौबो ओइ मा मोजां हम प्रेसारखौ हम सब लोग नीचे पहुंच गया। नैबे जाबाय गराय लानजाय हासिब बनायग्रा बिफां बे गराय लानजाय नाय मेरला दोङो लांबोला सब आ गया पार्क को देख के, फिर से फुलवारी में जाएगा क्योंकि वहाँ खाना बना रहा है, सब्जी बना रहा है। हमारा पिकनिक जगह वही है फुलवारी में। सब ट्रैक्टर गाड़ी से आया है, हम से लोग बाइक से आया है। लोगोफोर जायगाफोरखौ नायना नायखांबाय दायो ओंखाम संनाय जायगा थांफाफिनसै दायो ट्रेक्टरा सालायबाय पार्क रिजॉर्ट वहाँ पर ही है पहाड़ में, देखो हम पहुँच गया फुलवारी में। वो देखो वहाँ पर ही है हमारा पिकनिक का कैंप। जों नेपाली गामि नायनो फैदों गासिबो जोङो गामिखौ नायनानै फैखांबाय
ओंखाम जाहैनोसै दायो अमा बेदर दै जानो बाहाय मा मा बेदर खिथा अमा बेदर दाउ बेदर लकेल ना जायगाफोर थाबायना मारै मोनखो मोजां मोजां मारै मोजां मोनखो मोजां गोसोहाय बिदाबाय समायना एन्ट्रि बैसा समायना गोजोनबाय आरो उनाव फैफिनगोन ना फैफिनला फैबाय खागोन खिन्थु गारिया बेलेग लाइन सिनदां मा लाबोगोन एबारलाय हा दियाय दियाय ओइ साहा हाजो दङ गाँव को देखकर आया है, खाना खाने जा रहे हैं अभी। टंसि बेयाव टंसि मोनसे न' दङ न' फिसा नै बानायना दोननाय जोबोद समायना नुदों दे जायगाखौ मोनफैबाय लोगोफोर आं हिन्दी बुंनो एसेबां मोजां रोङा बिदि रायलायबाय थानायबो जाया बिनि थाखाय बुंनायाव एसे प्रब्लेम जानानै फैयो दासो आङो हिन्दी बुंनो सोलोंहांदों नाथाय गासिखौबो बुजियो बुंनायाव एसे प्रब्लेम जानानै फैयो आरोना मा नांगौ सोरनियाव दोङो लोगोफोर जायगाखौ मोनफैबाय ओंखाम संनायखौ जायगाखौ मोनफैबाय थाबाय थाबाय मेंब्रुबाय नोंथांमोना मा खालामगासिनो दोङो मेंहाबनायनि जिरायदों बै हाखुमानाया सोर बियो हा थि हाजोआव मोननायमोन लाना फैफानाय सासे टायार बनायदों नामा बियो गारि पाम्पचार जादोंनो मा नायनो होनदों एवनो हा मा फट' नायनो नोंखौ थिखांनाय रे मोनफैबाय लोगोफोर बेयावनो जोंहा ओंखाम संनाया थाबायनानै फैबाय जिरायदो आरोना दायो मा नुखो हायनानै दे खिथालाय हाजो गाखोना मा नुखो हा एरा एरा नायनो रोङासै नोंसोरो बे जाबाय अमा बेदर खै केजिमोन अमा बेदरा 3 केजि अनि अमा बेदर बयलार आरो लकेल दाउ दङ एक्सट्रा लकेल दाउ दङ बयलार दङ अमा बेदर दङ मानसिया खम दङ जानो आग्लायलायगोन टटेल खैजन जाखो मानसिया 100 जन ओंखाम जानायनि सिगां आर'ज खालामदों खै केजि संगो ओंखामखौलाय 30 केजिमोन 30 केजि 30 केजि रान हेर बाहाय 3 केजि 3 केजि जाबाय सोर मा बेदर जागोन दाउ बेदर ओंखाम जागासिनो दङ दायो लोगोफोरनो मा होननायमोन मा होननायमोन दे मानो नै जादोंलाय बे अभी घर जाने को रेडी हो गया ओंखाम हारि जाखांबाय दायो न'आव हाबफिनसै नोंथांमोना थाबायना मारै मोनखो मा थाबायखो थाबायबाय बिराद जायगा थाबायबाय जोङो बेदरखौ बिराद जाबाय जोङो गासिबो हममान दोस्तों आज का वीडियो यहाँ पर ही ख़त्म हो गया वीडियो को अच्छा लगा तो लाइक करो और शेयर करो